हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ गिबियावनो बयखौबो बड' जब नेसनेलाव बरायना लाग्रोनाय जायो आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं होननानै लोगोफोर आं नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों लोगोफोर आं नोंथांमोननोथ' दासान्दि माने जोंहा बे आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट कमिसननिफ्राय फैनाय ग्रेड 3 आरो ग्रेड 4 नि थाखाय आङो माखासे नोंथांमोननो गोनां कुइसनफोरखौ लाबोबाय थादों बर' रावजोंनो दा दिनै आङो नोंथांमोननो पार्ट 3 खौ लाबोनाय जादों जायफोर नोंथांमोना सेकेन्ड पार्ट आरो फार्स्ट पार्टखौ नायाखै नोंथांमोना गिबियावनो चेनेलाव थांनानै नायहैग्रोबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना कुइसनफोरखौ मोननो हायो मोजां कुइसनफोरखौ दा लोगोफोर आरो बेजों लोगोसे मोनसे खोथाबाव जायफोर नोंथांमोना चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना बेबादिनो आपडेटखौ मोनबाय थानो हागोन आङो आरो बेजों लोगोसे ग्रेड 3 आरो ग्रेड 4 नि थाखाय कुइसनखौथ' आं नोंथांमोना सानफ्रामबो हरबाय थाखागोनखा बर' रावजोंनो दा लोगोफोर जोंहा दिनैनि पार्ट 3 नि नाम्बार 1 कुइसनाव दङ नेपालनि राजथावनिया मा बे सोंदों नेपालनि केपिटेला मा बेखौ बे सोंदों नोंथांमोना अपसनाव नायनो हागोन अपसन 1 आव दङ काठमान्डु ढाका इस्लामाबाद बेजिं दा बे मोनब्रै अपसननि गेजेराव जोंहा कारेक्ट एन्सारा जाहैबाय नेपालनि राजथावनिया जाहैबाय जोंहा गिबिखौ जोंहा कारेक्ट एन्सार काठमान्डुआव जोंहा कारेक्ट एन्सार नेपालनि केपिटेला जाहैबाय जोंहा काठमान्डु दा बिनिफ्राय फैदो जोंहा भुटाननि रांखावरिया मा बेहाय सोंदों भुटाननि रांखावरिया मा माने भुटाननि कारेन्सिया मा बेखौ बेहाय सोंदों दै नोंथांमोना बे अपसनखौ नायनो हागोन अपसनाव दङ रुपि दङ युवान दङ ढाका दङ इंग्लाद्रम बेफोरबायदि बुङो दै एसे प्रनाउन्सिएसन एसे माबा कनफिउजन जादों आरो जायखिजाया बेहाय जोंहा अपसनाव कारेक्ट एन्सारा जाहैबाय भुटाननि रांखावरिया इंग्लाद्रम दा बेखौ नोंथांमोना एसे प्रनाउन्सिएसनखौ एसे गुगोलाव थांनानै एसे सार्च खालामदै भुटान व्हाट इज द कारेन्सि अफ भुटान होननानै नोंथांमोना गुगोलाव थांनानै सार्च खालामदै बिनिफ्राय नोंथांमोना एसे प्रनाउन्सिएसनखौ नायहैदो इंलिशनिखौ एसे माने बेहाय लिरनायाव एसे प्रब्लेम जादों आरो माने बर' रावजों लिरनायाव दानिया फैदो जोंहा नाम्बार 3 कुइसनाव बुहुमनि फिसासिन हादरनि मुङा मा दा बेहाय सोंदों बुहुमनि फिसासिन हादरनि मुंखौ दा बेहाय नोंथांमोना नायनो हागोन मनाक' दङ सेन्ट मारिन' दङ भेटिकान सिटि दं माल्टा दङ दा बे मोनब्रै अपसननि गेजेराव जोंहा बुहुमनि फिसासिन हादरनि मुङानो जाहैबाय ग नाम्बारा जोंहा कारेक्ट एन्सार भेटिकान सिटि दा बेनिफ्राय फैदो जोंहा 4 नाम्बार कुइसनाव गाहायनि बबे मोनसे दैमाखौ तिबेटआव यारलुं सांपो होननानै मिथियो दा बेहाय सोंदों गाहायनि बबे मोनसे दैमाखौ तिबेट होननाय जायगायाव जोङो यारलुं सांपो होननानै मिथियो तिबेटआ मोनसे चाइनानि अट'नमास रिजन बियो दा बेहाय गाहायनि बबे मोनसे दैमाखौ यारलुं सांपो होननानै मिथियो होननानै बे सोंदों अपसनखौ नोंथांमोना नायदो सिन्धु गंगा यमुना ब्रह्मपुत्र दा जोंहा बे कारेक्ट एन्सारा जाहैबाय बे मोनब्रै अपसननि गेजेराव ग नाम्बारा जोंहा कारेक्ट एन्सार ब्रह्मपुत्रखौ तिबेटआव यारलुं सांपो होननानै मिथिनाय जायो दै बेखौ एसे गोसोआव लाबानो जाबाय बियो फैफ्लेबाय थायो एग्जामफोराव कुइसना दा बेनिफ्राय फैदो जोंहा 5 नाम्बाराव गाहायनि बबे मोनसे रायजोआव गार' हाजो दं दा बे सोंदों जोंहा भारतनि बबे रायजोआव गार' हाजोआ दं होननानै बे सोंदों दै गार' हिला दं होननानै बेखौ सोंदों नागालेण्ड दं अपसनाव मेघालय दं मणिपुर दं आसाम दं दा बे मोनब्रै अपसननि गेजेराव जोंहा गार' हाजोआ बहा दं अपसन नाम्बार गरायख'आ जोंहा कारेक्ट एन्सार मेघालयआव दङ जोंहा दा बेनिफ्राय फैदो जोंहा 6 नाम्बाराव भारतनि बबे सोहोरखौ सुइजारलेण्ड अफ नर्थ इस्ट होननानै बुङो दा बेहाय सोंदों भारतनि बबे सोहोरखौ गाहायनि आरो अपसन होनाय दं नोंथांमोना नायनो हागोन बबे सोहोरखौ माने सुइजारलेण्ड अफ नर्थ इस्ट होननानै बुङो होननानै बे सोंदों दा बे नोंथांमोना नायनो हागोन अपसनखौ शिलं दङ दार्जिलिं दङ दिमा हासाव दङ श्रीनगर दङ दा बे मोनब्रै अपसननि गेजेराव जोंहा सुइजारलेण्ड अफ नर्थ इस्ट बबे सोहोरखौ बुङो दिमा हासावखौ बुङो दै ग नाम्बारा जोंहा कारेक्ट एन्सार ग नाम्बार कारेक्ट एन्सार दा बेनिफ्राय फैदो जोंहा 7 नाम्बार कुइसनाव दं इउनेस्क'नि मावखुलिया बबेयाव दं दा बेहाय सोंदों इउनेस्क'नि हेडक्वार्टार्सआ बबेयाव दं होननानै बेखौ सोंदों दै अपसनाव नोंथांमोना नायनो हागोन जेनेभा दङ दा बेनिफ्राय दङ वाशिंटन डिसि दङ पेरिस दङ रम दङ दा जोंहा बेहाय इउनेस्क'नि हेडक्वार्टार्स एबा मावख'आ बहा दङ जोंहा पेरिसआव दङ दै बेखौ नोंथांमोना गोसोआव लाबानो जाबाय ग नाम्बारा जोंहा बेहाय कारेक्ट एन्सार दानिया सोंदों जोंहा 8 नाम्बार सोंथियाव नाबार्डनि मावखुलिया बबेयाव दं दा बेहाय जोंहा नाबार्डनि हेडक्वार्टार्सखौ सोंदों दा बेहाय नाबार्डनि हेडक्वार्टार्सआ बबेयाव दं अपसनाव होनाय दङ गुवाहाटी दङ कलकाता दङ निउ दिल्ली दं मुम्बाइ दं दा जोंहा बेहाय नाबार्डनि हेडक्वार्टार्सआ बबेयाव दङ ग नाम्बारा जोंहा कारेक्ट एन्सार दै मुम्बाइआव जोंहा नाबार्डनि हेडक्वार्टार्सआ दङ दानिया फैदो जोंहा 9 नाम्बार सोंथियाव रिजार्भ बेंक अफ इन्डियाआ माब्ला गायसनजादोंमोन दा बेहाय रिजार्भ बेंक अफ इन्डिया माब्ला इस्टाब्लिश जानायमोन बेखौ बे सोंदों दै अपसनाव दङ जोंहा 1930 1934 1935 1931 दा जोंहा बेहाय कारेक्ट एन्सारा जाहैबाय ग नाम्बार 1935आव आरबिआइखौ इस्टाब्लिश खालामनाय जादोंमोन दानिया फैदो जोंहा 10 नाम्बार कुइसनाव हु इज द सेन्ट्रेल मनिटारि पलिसि इन इन्डिया आं बेखौ दा बर' राव खालामनो हानाय जायासै दै नोंथांमोना
सेन्ट्रेल मानिटारि पलिसि बेखौ नोंथांमोना जुदि सोरबाफोर बर' राव हायोबा ट्रेन्सलेट खालामनो हायोबा नोंथांमोना भिडिअ कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै लिरनानै होबानो जाबाय दा बिनिफ्राय सोंदों बे माने कुइसना फैबाय थायो दै बे हु इज द सेन्ट्रेल मानिटारि पलिसि इन इन्डिया रिजार्भ बेंकनिफ्राय माखासे कुइसन फैबाय थायो बेखौ नोंथांमोना गोसोआव लाबानो जाबाय अपसनाव दङ जोंहा बेहाय RBI फाइनान्स मिनिस्ट्रि माने बे सोंदों आरो सेन्ट्रेल मानिटारि पलिसिखौ सोर कन्ट्रल खालामो होननानै बे सोंदों आरो इन्डियायाव सोर मानिटारि पलिसिखौ कन्ट्रल खालामो होननानै बे सोंदों दा बे एजेन्सिनि नामखौ नोंथांमोना खोन्थानांगोन RBI दङ मिनिस्ट्रि फाइनान्स मिनिस्ट्रि दङ पार्लियामेन्ट दङ बिनिफ्राय जोंहा गाहायाव प्राइम मिनिस्टार दङ दा बे मोनब्रै अपसननि गेजेराव जोंहा मानिटारि पलिसिखौ इन्डियायाव सोर बे कन्ट्रल खालामो RBI बेखौ नोंथांमोना गोसोआव लाबानो जाबाय अपसन नाम्बार क'आ जोंहा कारेक्ट एन्सार आसामा गासै भारतनि मोनबेसे रायजोजों सिमा दङ दा बेहाय बाउन्डारि आसामा खैथा जेनेबा आसामनि इन्टारनेसनेल बाउन्डारिखौ बे सोङाखै दे जोंहा आसामा खैथा आरो भारतनि खैथा स्टेटजों जों बाउन्डारिखौ शेयार खालामो होननानै बे सोंदों दा नोंथांमोना बेहाय अपसनखौ नायनो हागोन 7, 6, 5, 4 दा बे मोनब्रै अपसननि गेजेराव जोंहा कारेक्ट एन्सारा जाहैबाय आसामा जोंहा गासै मोन 7 स्टेटजों माने मोन 7 रायजोजों जोंहा बाउन्डारिखौ शेयार खालामो होननानै बे बुंदों दे दा बिनिफ्राय फैदो जोंहा 12 नाम्बार कुइसना मेकमोहन सिमाया बबे हादरजों भारतखौ आलादा खालामो दा बेहाय सोंदों मेकमोहन होननाय मोनसे सिमा दं बाउन्डारि दङ बर्डार दङ बबे हादरजों भारतखौ आलादा खालामो होनदों बेहाय दा नोंथांमोना बे मेकमोहन सिमानि एन्सारखौ नागिरनांगोन बेहाय बबे कान्ट्रिखौ जों आलादा खालामो भारतजों बेखौ सोंदों बांलादेश दङ नेपाल दङ पाकिस्तान दङ चीन दङ दा बेहाय जोंहा मेकमोहन लाइनआ भारतखौ चीन हादरजों आलादा खालामो जोंहा कारेक्ट एन्सारा जाहैबाय गह नाम्बार चीन दानिया फैदो जोंहा 13 नाम्बार कुइसनाव भारतआ बबे हादरजों लावसिन सिमा दं दा बेहाय जोंहा हादरनि खोथा फैदों दै इन्टारनेसनेल बाउन्डारि सोंदों बेहाय भारतआ बबे हादरजों लावसिन बाउन्डारि दं होननानै बे सोंदों माने बर्डार दं होननानै बेखौ सोंदों नोंथांमोना नायनो हागोन अपसनखौ चीन दङ पाकिस्तान दङ बांलादेश दं भुटान दङ दा बेहाय जोंहा कारेक्ट एन्सारा जाहैबाय ग नाम्बार बांलादेशआ जोंहा कारेक्ट एन्सार दै दा बिनिफ्राय फैदो जोंहा 14 नाम्बाराव भारतनि लावसिन दैमानि मुङा मा बेखौथ' जोबोद इजिथार अब्लाबो नाथायबा बियो कुइसना एग्जामाव फैफ्लेबाय थायो बिनि थाखाय आं बेखौ लाबोनाय जादों दे भारतनि लावसिन दैमानि मुङा मा बेखौ अपसनाव नोंथांमोना नायबानो जाबाय गंगा दङ यमुना दङ ब्रह्मपुत्र दङ काबेरी दङ दा बेहाय जोंहा भारतनि लावसिन दैमानि मुङा जाहैबाय गंगा जोंहा गंगाया कारेक्ट एन्सार दानिया फैदो जोंहा 15 नाम्बाराव भारतनि बबे रायजोआव बांसिन अरनबारि दङ दा बेहाय भारतनि बबे स्टेटआव माने बांसिन फरेस्ट एरिया दङ बेखौ सोंदों दै दा बे नोंथांमोना नायदो हिमाचल प्रदेश दङ मध्य प्रदेश दङ तामिलनाडु दङ आसाम दङ दा बे मोनब्रै अपसननि गेजेराव जोंहा कारेक्ट एन्सारा जाहैबाय मध्य प्रदेश बेखौ नोंथांमोना गोसोआव लाबानो जाबाय दानिया फैदो जोंहा बान्दिपुर हादरारि पार्कआ बबेयाव दं दा बेहाय मोनसे बान्दिपुर होननाय मोनसे नेसनेल पार्क दङ दा बे बान्दिपुर होननाय नेसनेल पार्कआ जोंहा बबे जायगायाव दङ होनना बेखौ सोंदों दे बबे माबायाव दङ होननानै बबे स्टेटआव दङ होननानै बेखौ सोंदों नोंथांमोना बेखौ नायबानो जाबाय कर्नाटका दङ महाराष्ट्र दङ अन्ध्र प्रदेश दङ केरेला दा बेहाय जोंहा बान्दिपुर नेसनेल पार्कआ हादरारि पार्कआ जोंहा कर्नाटकायाव दङ दै गिबि ख'आ जोंहा कारेक्ट एन्सार दा बिनिफ्राय फैदो जोंहा 17 नाम्बाराव वर्ल्ड हेल्थ डेखौ माब्ला फालिनाय जायो दा बेहाय मोनसे वर्ल्ड हेल्थ डे फालिनाय जायो बे समखौ माला फालिनाय जायो बेखौ बे सोंदों एप्रिल 8 मार्च 8 एप्रिल 14 एप्रिल 7 दा बे मोनब्रै अपसननि गेजेराव जोंहा कारेक्ट एन्सारा जाहैबाय ग नाम्बार एप्रिल 7आव जोंहा वर्ल्ड हेल्थ डेखौ फालिनाय जायो दानिया फैदो जोंहा 18 नाम्बार कुइसनाव सोंदों मा हादरखौ द लाइन अफ राइजिं सान होननानैबो मिथियो दा बेहाय हादरनि नामखौ सोंदों द लेन्ड अफ राइजिं सान होननानैबो मिथियो मा हादरखौ जोङो द लेन्ड अफ राइजिं सान होननानैबो मिथियो बेखौ सोंदों दै अपसन दङ बेहाय जोंहा जापान दङ निउजिलेण्ड दङ फिजि दङ चीन दङ दा बे मोनब्रै अपसननि गेजेराव जोङो द लेन्ड अफ राइजिं सान होननानै बबे हादरखौ मिथियो जापानखौ मिथियो दै बेखौ नोंथांमोना गोसोआव लाबानो जाबाय बबे हादरमायाव बांसिन हादर दं दा बेहाय बबे कन्टिनेन्टआव बांसिन माने देशफोर दङ बेखौ सोंदों दै नोंथांमोना बेहाय अपसनखौ नायनो हागोन नै एसिया इउरप आफ्रिका साहा आमेरिका दा बे मोनब्रै अपसननि गेजेराव जोंहा कारेक्ट एन्सारा जाहैबाय आफ्रिकायाव जोंहा बांसिन कान्ट्रि दङ दै आफ्रिका हादरमायाव दा बिनिफ्राय जोंहा लास्ट कुइसनखौबो आं नोंथांमोननो इंलिसाव लाबोनाय जादों दै बेखौ बर'आव ट्रेन्सलेट खालामनाया एसे प्रब्लेम जादों which plateau is known as the roof of the world दा बेहाय गाहायनि बबे मोनसे प्लेटुखौ roof of the world होननानै मिथियो नोंथांमोना सोरबाफोर जुदि बेखौ बर'आव ट्रेन्सलेट खालामनो हायोबा नोंथांमोना भिडिअ कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामबानो जाबाय दा बिनिफ्राय जोंहा अपसनाव दङ एन्डिस हिमालयास
काराक'राम बिनिफ्राय दङ जोंहा अपसन नाम्बार D आव पामिर दा जोंहा बेहाय सोंदों which plateau is known as the roof of the world दा बिनि कारेक्ट एन्सार जाहैबाय जोंहा बेहाय पामिर बेखौ नोंथांमोना गोसोआव लाबानो जाबाय अपसन नाम्बार D आ जोंहा बेहाय कारेक्ट एन्सार दै नोंथांमोना बेखौ बयबो गोसोआव लाबानो जाबाय दा दिनैनि थाखाय बेखिनियानो लोगोफोर दिनैबो आं नोंथांमोननो 20टा कुइसन लाबोनाय जाबाय जुदि नोंथांमोना PDF फाइलखौ नांगौबा नोंथांमोना PDF फाइलखौ भिडिअ डिसक्रिप्शनाव थांनानै डाउनलड खालामहैबानो जाबाय अफिशियेल वेबसाइटआव नोंथांमोना थांनानै डाउनलड खालामहैनो हागोन जाहाथे नोंथांमोना PDF फाइलआ थायोबा आरामसे फरायबाय थानो हायो नालाय आरो लोगोफोर नोंथांमोना बिदि सानना जेनेबा आंनि बे भिडिअ खालामनायनिफ्राय गासिबो कुइसना फैगोन होननानै जायखिजाया आं नोंथांमोननो माखासे गोनां कुइसनखौल' हरदों आरो नोंथांमोनाबो गोबांथार फरायबानो जाबाय अनलाइन फरायना ना बिजाब बायना फरायो नोंथांमोना फरायबानो जाबाय नाथायबा जोङो बिजाबखौ बर' रावाव मोननो जोबोद गोब्राब दै बर' रावाव जोंहा कुइसना गैया माने इम्परटेन्ट माने जिकेखौथ' मोनगोन जोंहा नाथायबा जिअग्राफि बेफोरबायदिनि एसे खम आरो दा बेनिखायनो नोंथांमोना बेसेबां हायो गावनो इंलिसावनो फरायनो नाजाबानो जाबाय गावनो गाव ओमफ्राय ट्रेन्सलेट खालामनो नाजाबानो जाबाय दा बेखिनियानो लोगोफोर बे भिडिअखौ लोगोफोरनो बयनोबो शेयार खालामबानो जाबाय आं होनखाबाय भिडिअनि डिसक्रिप्शनाव नोंथांमोना बे PDF फाइलनि लिंकखौ मोननो हागोन डाउनलड खालामनानै नोंथांमोना फरायबानो जाबाय दा बेखिनियानोमोन चेनेलाव गोदानै फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय गोजोन्थों लोगोफोर